आं मोनथ'वाखैमोन दासो एसे सम मोनबाय ओंखायनो आं होनो होननानै लाबाय आरोना नै लोगोफोरा नै फैबाय आं मैयाबो होनो मोनाखैमोन नालाय मैयाबो सम मोनाखैमोन मानो खारदो जाम्बिफोरलाय जा लोगोफोर कमेन्ट खालामदो भिडिअखौ शेयार खालामदो हानायसिम हाजासिम आं मैया नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन मैया मानो होनना बुङोब्ला आं सम मोनाखैमोन नालाय ओंखायनो नोंथांमोननि सेरावहाय लाबोनो हायाखैमोन आरोना जोब्बायना आरो नोंनिया कमेंट करो भाई लोग कमेंट करो मेरे चैनल में कौन है प्लीज़ ऐसा वीडियो मेरे में देखते रहे मिलेगी ये चावल खिला रहा है मैं उन लोगों को चावल ही खाता है यार मेरा दोस्त बोरै आरो मानैयालाय माथामा फैयाखै माने लाइक करो कमेंट करो माथामा बै थिंगालि दङ बिसोरो फैथ'वाखै एलाय सलायसिगोन दा खम मोननायखाय मोजाङै जाबाय था आरो लोगो माथामालाय लिंग्रिया दिनै फैथ'वाखैना हामदों लिंग्रि फैयाखै नोंसोरो गाहाम जादों जानो नङा होमबा नैबे मासे माने माथामा जोला जागोन आरोना जोलानि महरखौ एसे हमनो हालोङोमोन
बै गेजेरनि मानसिया जो बायदि जागोन ना इनि महरा बाय बेलेग नोंखौनो आं बिदिनो लोगोआव ज'ना लाबाय थांगोन। जोबलायबाय ना होबाय थागोन आं नोंसोरनो नोंसोरल' आंजों लोगोसे थाबाय था अब्लानो मोनजाबाय थागोन। लेंग्राया बोरै लेंग्राया नोंसिनि लोगोआ गिनानै खारबाय बबेथिंबा हा बबेथिं खारखो गिनानैलाय रावबो गैया दे मोजां जा ओइ थांबाय आरोना गेलेनो थांदों बिसोरो बेरायथिंदों मा नायदो रावबो गैया दे जा दा रावबो गैया चेनेलाव गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामना हो आरोना जाबाय था सोर सोर दङ लोगोफोर अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लाइक खालाम बिथांमोना नायहोबाय दं आंनि लाइभ भिडिअ आं बिथांमोननो दाना होगासिनो दङ बेहाय बे आंनि अरायनि लोगो बिसोरजोंनो थाबाय थायो आङो ना बेफोराव नोंसोर नायनि माखौ गिदोंरा बिसोरजोंनो आं दसे दसे थाबाय थायो आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामाबालाय आं बिसोरजों थायो आरोना रायज्लायनानै दाना होनानै आदार होनानै बहा खारखो लोगोफोर कमेन्ट खालामदो बेबो दङ नै जा होनबानो जाखाया आंखौ आरो माथामआ बोरै बाव थांखो माबाया जा जा माने गिनानैसो खारजोब्बाय दानो बहाबा नोंसोरो खाबाय गिनानै दिनै रागा जोंदों आंखौ मोनलायफोरा
Karbo. Saनैजों आं आंखौनो लाना बिखायाव बोजबना लाना सोर जायाबाथा जायाबाथा सानैजों आं आंखौनो लाना बाकी किधर गया बाकी तीन ये बाकी तीन किधर गया हाँ नोंसोरखौ आदार जानो लिंना लाबोनांगौ नै karbo जाला इसोरावहा खारबाय ओंखायनोथ' सैतानफोरा गैला लोगोफोर खारजोब्बाय उदै बुंबाय नालाय आंना होनाया एसे लेट जाबाय दिनै आं बिथांमोननो सम बायदियै होनो हायासै नालाय ओंखायनो बिथांमोना खारबाय बहुत बढ़िया था हाँ रोज देते ना भाई इधर ही हाँ रोटी आटा बहुत खाते हाँ और चावल खाते हैं ना चावल स' लोगोफोर बिथांमोना बै थिंगालि थांजोब्बाय आरोना नोंथांमोननो दायो देखायबाय नै बै मानिया दासो बाखिफोरा नै बिथिं दङ उखुमावहाय गाखोजोब्बाय जाखांनानै बेरायथिंलायबाय बिथिं बिथिं गाखोलाय बिथिं गाखोलाय आरो बिथिंजाय मानो फैगासिनो दं नै बिमा फिसाया wah tahu bisa kadang-kadang ini एसेयावनो रागा जोङो बिसोरो बापारे
नोंखौनो आं गोसोआव लाना मियाव मियाव आ आ आ आ आ आ स' लोगोफोर होमब्ला आङो दायो सम गैथ'लिया नोंथांमोननि सेरावहाय आङो दा बेलासियाव 6टा बाजियाव जेब्ला आं सम मोनफिनगोन अब्ला नोंथांमोननि सेरावहाय आङो लाइभखौ फैबावनो नाजाबावगोन नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आरोना आं दायो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय लोगोफोर आं दायो सम गैथ'ला नोंथांमोना आंखौ गाज्रि दा मोनसै आं बिदिनो आरो दायो बेलासिनि 6टा बाजियावहाय आं फैफिननो नाजागोन आरोना बे समाव आं दसे सम मोनफिनो ओंखायनो जेब्ला आं सम मोनगोन अब्लासो नोंथांमोननि सेराव फैगोन आरोना